हिसाबै फैबाय थानाय जे बिटिसिनि बिसायख'थि, बे बिसायख'थिनि थाखाय जोङो गोबां रोखोमनि हाबाफारिफोर लादों। दिनैहाय बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बेनि गुबै थांखियानो बेनो जे फैबाय थानाय समाव बनरगाव समस्थिखौ जोङो जाहाथे जोङो मोजाङैनो देरहानो हायो, बे खार'नाव बे हाबाफारिखौ लादों आरो बे हाबाफारिया सोलिलांबाय थागोन। नायदो, गुबैयै जाहैबाय जोंनि प्रमद बर' जोंनि आफादगिरि थामहिनबा बिटिआरनि चिफ, बिथांनि गासैबो हारि माहारिखौ लानानै दावगालांनो नागिरनाय जिखौ मोनसे थांखि, गासैबो हारि माहारिनि जेंना जेंगोनाखौ मोजाङैनो बुजिनानै बेखौ सुस्रांनो थाखाय जेफोर हाबाफारि मावबाय थादों आरो इयुनाव जिथु मावलांबाय थागोन, दा बेखौ लानानै गुबुन गुबुन हारि माहारिफ्रा दिनैहाय UPPL दोलो थामहिनबा शिब सारनि फारसे फोथायनाय, शिब सारनि फारसे मोनसे गोथौ मोनसे बिस्वास लानानै दिनै UPPL दोलोआव जगदान जाबाय थादों। आरो जोंनि आदर्शआ जाहैबाय सान्थि, जौगानाय, समान मोनथाय, बेखौ लानानै जों खामानि मावो। बेनिखायनो दिनै सानफ्रोमबो गुबुन दोलोनिफ्राय हाजार हाजार भटार रायजोफ्रा दिनै जगदान जादों। बे जोंनि थाखाय जोबोद मोजां बाथ्रा आरो बे ओनसोलखौ थारैनो गोजोन थासारि लाखिनानै जौगासारहोनो हानाय बे मोनसे जोङो थांनो जे हागोन बेनि मोनसे आगान होननानै बा नेरसोन होननानै जों बुंनो हायो। जोङो बेखौ दासिम रोखा जों खालामथ'वाखै, अदेबानि आथिखालसिमाव जोंहा बिजेपिजों एलायन्सआव दङ। दा बियो जों लुबैदों जे जेरै दङ ओरैनो थाथों, नाथाय जोंबो जुदि गुबुन दोलोआ गाव गावबागाव जुदि सिन्था खालामोबा UPPL हिसाबैबो जों बेखौ निस्सय जोंनि दैदेनगिरिफ्रा लिडारफ्रा सिन्था खालामगोन। बेखिनियानो।